हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। दिनै अक्ट'बर 4 तारिख बे अक्ट'बर 4 तारिखआव दिनै जा मोनसे प्रग्राम नंलाय मिरु बाथौ धोरोमारि आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बिथौआव मोनफ्रोमबो दालायाव मोनसे हाबाफारि दं। बे हाबाफारिया जानो थांगासिनो दं। दा बिदिब्ला दिनै फुंनिफ्रायनो स्टार्ट जाबाय। बेनो जाहैबाय दिनैनि प्रग्राम। बेनो जाहैबाय मुगानि बोसोन। बे मुगानि बोसोनखौ मिरु बाथौ धोरोमारि आफादनिफ्राय खुंनाय जादों आरो बेनिफ्राय प्लास बाथौ ट्रास्ट आरो बेनिफ्राय जोंना आश्राबारि दालाइ सिबिसालि। दा मोनफ्रोमबो सिबिसालियाव हाबाफारिया जाबाय थागोन। बे थाबायथायाबो लेंहरखादो। quary बिबुंथि लाखिगोन। बिथांनि बिबुंथिनि सिगां जोंहा 9:30 रिंगायाव गाहाय बिफागिरिनि बिबुंथि दङ। सिगाङाव आङो बिथांखौ सिनायथि होग्रोनो सानदों। बिथाङानो जाहैबाय हांख्रायबा बसुमतारी बिथोनगिरि। बिथाङा सान्तिपुर दालाइसानि। बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। सान्तिपुर दालाइसानि बिथाङा बिथोनगिरि। ओमफ्राय बिथांजोंनो लोगोसे फैफानो हादों जोंहा सान्तिपुर दालाइसानिनो दालाइसागिरि। बिथाङानो जाहैबाय अनखांबा बसुमतारी। बिथांखौबो आं सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गिरिमोननिसिम गोजोननाय थाबाय। थाखाय आङो खावलायनाय जाबाय। लोगोसेनो जोंनि आश्राबारि दालाइनि गसंनो थाखाय खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय। दा जोंहा दिनैनि मुगानि बोसोन होनाय बे बोसोन होनाय हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय जेरैबायदि मिरु बाथौ धोरोमारि आफादनिफ्राय दैथायहरजानाय बिथोनगिरि हांख्रायबा बसुमतारीखौ नैबे समाव जोंनि नैबे सैथो मुगायाव जोंनि माखासे बुज्लायनांगौ समा सोरजिगिरिया थिनदों। जोंखौनो दायथ' होजोबबाय, जोंनि सायावनो जोबसै। बेखायनो जोङो खेल खालामनांसिगौ। सोरजिगिरिया जे बोसोन होदों, दा सैथो मुगायाव बे मुगानि बोसोननि गेजेरजों जोंखौनो दायथ' होजोबबाय। थांनानै थानायाव जाय सुबुङा इनाय अनागारि मावफ्लांबाय थादोंमोन, बे बुजिनानै खेमाहा बियोबा बिराद रैखा दं। आरो बे सुबुंनिसो नैबे बैसोमुथि बिखायाव थांनानै थानो हानायनि राहा लामा जोबसै जायो। बेखौ सोरजिगिरिया फोरमायबाय।
बेखायनो खेल खालामदो बे सैथो मुगायाव बिराद गोबां माखासे माबाखौबो मोनबोदों आरो दा गोबां माखासे आयदाफोरजों जोङो मोनबोनायखौ एसे फोरमायनोबो लुबैदों आरो दाख्लै मा जादों मिथिगौ बे सैथो मुगा हाबखाबाय जानला मोनला माने बाथ्राफोरखौ बुंथावा बेखौ बुंनानै लानायाव मा जादों सासे मानसिया बाब्राबबाय थादों माने जों आर'ज सोनानै फैदों सोंहैखादोंमोन नोंसिनि न'खरनि दुखु सुखु माखासे जेंनाफोर साहसफोर नांलाय खमलाय मा बुंखांनो बेफोरखौ फोरमायनानै लादो होनना सोंनायाव दा जेबो गैया फोरमायबाय बेखौ जों आर'ज होखांबाय आर'ज होखांनानै जेब्ला जों जिरायनो नागिरो होमबा मानसिखौ सिखारनायाव लेंग्रा नुबाय आरो लेंग्रा आया माथो आथिं लेंग्रासो होनबाय फोरमायनो बावबाय गिरि थैनोनो बिबाय थाबायलां माला थैनो लुबैबाय होननानै बुंबाय दाना मानसिफोरनोबो बिदिनो खिन्थादों मानसिफ्रा आसरित मोनदों आंखौ आं बेबायदि बुंनानै लानो हायो बेखौसो होननानै बुंबाय आरो जों आर'ज होखांनानै जिरायबाय बे समाव बिदि होननानै लाबाय दाना जों न'सिम सहैनानै फन खालामहरबाय गिरे नोंसोर दहाय आर'ज होलांनाया बाब्राबगासिनो दं थैनो नागिरबाय होनबाय जाबाय दाना ओरैनो आं बांद्राय माबानो गिखायो एसे थोर मोनखाबाय आं आर'ज होबोनायाव माबा गोरोन्थि जाबाय नामा नोगोर सिन्था खालामबाय आं बे सैथो मुगायाव जोंखौनो दानानै लानो थिनबाय जोंखौनो जोबनो गैयै सैथोनि बोसोन सैथोनि गियान सैथोनि राव आखल आखु बोसोनजों जोंखौ दावगालांनो दैथायलांनो फोरोंलांनो बोसोन होलांनो जोंखौनो अनलायलांनो सोरजिगिरिया थिनथारबाय आरो बेजों लोगोसे सोरजिगिरिया बुंखादों मुलुगाव मालाय गावनिनो फिसाजोबखादों गासिबो मोजां गाज्रि उन्दै गिदिर जिब जुनार बिफां लाइफां दाउसिन दाउला एम्फौ एनला गासिबो मालाय सोरजिगिरिया मोजांबाबो गाज्रिब्लाबो गावनि फिसाजोबखादों बेखायनो जोङो ओरैबायदि अनलायनांगोन माने नैबे सैथो मुगायाव बिराद जोंनि गोजों जिउ गोजों देहाखौ लानानै माने जोंनि न'खरा गैयियानो जाथों गलामानो जाथों बिराद समायना रमायना गोदै राव गोदै बोसोनजों आदै मादै आमाय बोसोन गियान राव होनानै जोङो ओरैबायदि अनसायलायनानै जोङो दावगालांनांसिगोन आरो उन्दैया गेदेरखौ मान होनानै गेदेरा उन्दैखौ अनसायनानै ओरैबायदि जोङो अनलायलांनांगोन सैथो मुगायाव मावफुंनो जोंखौ थिनखाबाय जों सान्ति बुस्र'दों मुगानि बोसोन प्रग्रामाव केसेट जानाय सिस्टेमा दिनै ना बिदिसो जायाखैमोन ना मानसि नामा